Deden. हाबायाव बेबायदि मोनबानो जाबायलै बिखुनजोनिफ्राय बिखुनजोआ खोनादोंबा बिखुनजो जानो गोनाङा खोनादोंबा बानायनानै दोननो हागोन आरो स' गाइस दायो माने सोर सोर थांदों होनबा आं हजों मोनहैनानै खिथासिगोन आरो सनामोन एकदम गोरलै गोरलामफ्रा अट'आ गंनै ओमफ्राय दायो जोङो सानै साबा साबायाहाय मानसिफोरा बाहाय ओमफ्राय दायो नायलांबाय आरो दिनैनि भिडिअखौ बाखुथ' लजोब्बाय कारिगाव हाथायाव मा लांनांगौ होनदों आयु थाबायखौनो हाया नै सिन्देल गोजौ गाननानै आयु गिदिर गिदिरखौ लागायखाबाय बेनाव सामब्राम गुफुरालाय सामब्राम गुफुरा हनै हरफिनबायसो दाना मा जाखो लामाया जाला नामा बोरै दे फुजा होदों बिसोरलाय फुजासो होदों दा नै मालाय बेंगालर थांनो नागिरदोंमोन नै रेलगारिया बेलाय नेवनो मोना जोंना जायगायाव बे नैबे आबैमोन थानायासो दैयाव फुजा होदों नै एसे मानसिफ्रानो जोबनो रोङालै नै जोंना बिसोर जोब आरो बिसोर जोब गासिबो मा दंलाजोबो दा बेफोरावथ' दो सारायजोबदां नायो मैगं हाग्राफोरा नै Habab. Foto keep.
जायगा थैयाव उन्दैफ्रा थोन जाबाय ना हनै बायगोन नै आंना सफारि खाजिसो जाहैनोसै आंहा आयौ गिदिङासै नै आयौ नागाथलाबो दं नै एक्सप'आनो आयौ सेलेफ्रा दे थिखोदो दरा मारिना हो ख्रोबनो ra kali katanya ini mari tak begitu nggak sih seperti kasih kemana sih bisa bawa sih mama kasih Aiepowali dong, jolus dong, kamrengga dong, apel dong. Kawan mana? Urau. Abju umbai thana war. Baba thap jaloi. Kili mana mah? Akan sedikit dendam malai nih, jangan jepay makasih. Hey, bisa mau jaga? Baca fuagan buka, baca fuagan. Ini kalah muncul. Ayo nih, coba. Biar jepay nilai, biar sejepay. Biar jepay juga. संग्रायाबो डेन्जार खासो जोंना ओइ ओंखायनो संग्रायाव थानो नाङा बैखौ होनदां ओंखायनो संग्रायाव थानो नाङा होनदां ए नारें अनलाय गुमै नारें लेबु आंनो मोनसे बिस्रानो औ नाङा रावबो No. Biasa lah yang dibuat. Hari ini ayo nih lompena, macam-macam dong. Sambil per, nan lang pay lang pinagan sekolah per. Kintu bani biji color ay si mila tarna. Ama dizinan bijin kar. For pocket geza. Nei. Mari. Bui di hai netku. Langjim lu kayak ini malpra. Burger zabai nih, daya. Kimi rumah benang nando anak mulilin udah. Cuman पैसा होआखै दखानदारानो नाहरखुमाबाय थादों इले दखानदारानो नाहरबाय थादों होनदों जोंखौ खारलांजानो गिनाया नै बिसोरजोंसो मोसालायजोब्बाय जावलिया गोजासो आयौ आबैमोनाबो नै आबैमोनाबो नै bulan juga mansibरा ओंखाम जाखांजोब्बाय ayo kimi deh पैसा होदेरबाय sana asana जाखांबाय
गासै ओरै थांथायला आरोखि ना जोङो नै खालि माबाल' बेयावहाय फट' खेबग्राल'खा थांबाय थाला मेथाइ एक्ट्रेसजों नै फ्रेस मेथाइ एक्ट्रेसजों फट' खेबजानो आयु आब'खौ लोगो मोनबाय नै दायो लोगो मोननानै आगैखौ मोजां मोनबाय आंना गाराङा मोजां नङा मोजां गोदैसिनाव गैया दाख्लै मिटिं जादोंमोन नालाय एसे गाज्रि जाबाय जायखिजाया निउ इयारनि बेस्ट विशेस आरो 2024 मोजाङै जाथों बयनाबो आरो नोंना मोजाङै जाथों नोंनि न'खरावहायबो मोजाङै जाथों थेंक इउ आब' आंनि फिसाजो जाबाय थाइदो दे बिराद नोंखौ हेल्प खालाम फट' खेबजानोफोरा खुलिबाय थादे नानि दे बिदिनो बरिया मा जाखो बेलाय सिन्देलसोनि आबलाय मोननैसो आयु बेना नोगोर जाखा नैलाय बामला जोबनांबाय सोरनि दख'नाजों नुवाखैलै नोंखौ स' दायो नै जोङो बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टआवहाय हाबलांबाय आरो माने बे लागैनो मोनलांखायो नालाय लामायाव ओमफ्राय माने आबो गेदेरा नुवाखै नालाय उन्दैफ्राबो हाबनो बहुत गाबलायबाय थादों आरो ओमफ्राय मोनाद्रायनायनि थाखाय उन्दैफोरखौ सोआसै जोंहा एक्सट्रा गारिजोंमोन नालाय जोङो एक्सट्रा गारिजोंहाय हाबलांबाय आरो स' माने क्रिसमासनि साजायनानै बोखाराखै आरो आयै आंनि कम्बलखौ स' बेस्ट दायो न' मोनफैबाय आरो ओमफ्रायो आङो जेकेट लाबोफादों मोनसे एक्सप'आव दंमोन आरो जायफोरा मादों बिसोरो मिथिखादों जानांगौ जेकेट ओमफ्राय आं गानबा खिथानोसै आरो माब्लाबा गानबा माने माब्लाबा जायखिया गानखागोन आरो स' दिनै भिडिअखौ जोबसिन नोंथाङा थेंक इउ स' माच गाइस माने आंबो फ्रेस मेथाइखौ लोगो मोननो बहुत मोजां मोनबाय आरो माने बहुत सेलिब्रिटिसफोर फैदोंमोन आरो ओमफ्राय माने सेलिब्रिटिस माने एक्टर एक्ट्रेस बिदिनो बहुत फैदोंमोन आरो ओमफ्रायो बिनि गेजेराव आंहा फ्रेस मेथाइखौ माबाबाय आरो फ्रेस मेथाइ आंनि एसे फेभरेट नालाय ओमफ्राय दायो माने बहुत मोजां मोनबाय बहुत सुइट ओमफ्राय बिदिनो आरो बहुत मोजां स' दिनै भिडिअखौ जोबसिन नायनो थाखाय थेंक इउ स' माच गाइस नेक्स्ट भिडिअ बाय बाय